आंना फिसाफ्रा साइडआव जाफादों ओमफ्राय केमेरायाव फैया ओमफ्राय नै मिनिगासिनो आंखौ आइकिउब एकिउब माबा माबि होननानै सानसेआ 12टायाव एग्जाम दङ ओमफ्राय फिसालाया दिनै गैया 9 तारिखआवसो दं आरो बिना अनलाइनाव मोनसे खामानि दङ बेखौ मावनो थांसै जों फिसालाया जाजों नोंथांमोनहा जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों आं मोनसे इनफरमेसन होनो सानदों दासान्दि JEE आरो नीटनि अनलाइन एप्लाइआ जागासिनो सेकेन्ड माने फार्स्टआथ' थांबाय एग्जामानो जानोसै ओमफ्राय नै दा सेकेन्ड आरोना बेबो मार्च मासनि लास्ट डेटआ जायखिजाया 12 नामा ओमफ्राय नोंथांमोनहाबो दा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा बे एन्ट्रेन्स एग्जामखौ होगोन आंना बोराया सिंग्रि मैखि मैगं बिराद मोजां मोनो एम्फौ लाथाजों जायो बियो जि मोजां मोनो नाजोंबो मोजां मोनो आरोना हेल' लोगोफोर गुड मर्निं मा खबर बयबो मोजाङैनो दङ ना जोंबो मोजाङैनो दङ दिनै आं मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैबावनो सानदों ओमफ्राय आंना फिसाफोरनि फरिखायाबो जोबहां नालाय दा आङो कन्टिनिउ भिडिअखौ होनो सानबाय आरोना आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आरो जायफोरा गोदान भिउवार्स बिथांमोनखौ आङो मोनसे रिक्वेस्ट थाबाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेसना सहैगोन आरो जायफोरा अलरेडि साबस्क्राइबारखा बिथांमोनखौबो कमेन्ट्स हरनो रिक्वेस्ट खालामनाय थाबाय आङो ना लाखिबाय आरोना ना फवासे लाखिबाय ओमफ्राय फिसाफ्राथ' जागोन ना जाया आं सिंग्रि मैखिजों संनो सानदोंमोन आरोना न'आवनो एकदम बिराद मोजां रज'दों ओमफ्राय साफा जायगा जाजायो बेनि थाखायनो आङो नाजों सिंग्रिजों संनो सानदोंमोन ओमफ्राय फिसाफ्रा जुदि सिंग्रि जायाबा बिसोरनो फाजा एवनोसै आरोना नायबायलाय लोगोफोर बिराद मोजांखा गोरलै ना हासार होनाय नङा मानाय नङा माने नेचारेल बोथोरनि मैगंखौ बोथोराव जानांगौ होनोना मानो होनबा गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौमोनहा जाबोनाय मेगनाव बेरदेरोहाय बे फिथाइया फ्राम एम्फौ लाथाजोंबो बिराद गोथाव जायो लोगोफोर बियो नोंथांमोनहा जाबायना माब्लाबा अन्नानै कमेन्ट्सआव खिन्थाहरदो माजों जाजायो आंथ' मिथिगौ एम्फौ लाथाजों जाजायो ओमफ्राय थास' ओंख्रिजों थास' बिथुरि ओंख्रियाव होजायो आरो नाजों जाजायो होननानै एबार आं ना सायनोसै लोगोफोर रौ मिरखा ना माबा होनो सायखांबाय आं साफा सुनोसै एबार संफुनायावसो गेसेबो आरोना जानलाथार বন্ধু বান্ধৱীসকল মই যে দেখালোঁ এইটো কিবাটো চব্জিটো কি কয় অসমীয়াত কমেণ্টছত জনাবচোন আমাৰ বড়ো ভাষাত কয় চিংড়ি মেথি अभी मैं हिंदी में भी पूछने वाली हूँ दोस्तों इस सब्जी का नाम क्या है हिंदी में क्या बोलता है इसको प्लीज़ कमेंट करके बताना ज़रा मुझे नहीं पता हमारे बोरो लैंग्वेज में कहता है चिंगड़ी मेथी या टेंगा माछर टेंगा এইটো ডিশ বনাই একচুৱেলি টেঙাটো কি আছিলে মই ভালকৈ নাজানো আমাৰ এই যে শান্তা শৰ্মানে কি আছিলে মাষ্টাৰ চেফত যে গৈছিল এইটো মাছৰ টেঙা আমাৰ অসমীয়া থলুৱা খাদ্য বনাই মানে এতিয়া গৌৰৱ কৰি আনিছে ফাইনেলিষ্টত আছে না বন্ধুসকল মই ভালকৈ খোৱা নাই দেই চৰি টেঙা আৰু মাছ কি টেঙা কয় আপোনালোকে জনাব মই বাৰে সুধি আছোঁ আপোনালোকক আৰু একচুৱেলি মই এতিয়া অসমীয়া খোৱাৰ মেইন উদ্দেশ্যটো হ'ল মানে আপোনালোকৰ লগত কথা কৈ মানে শিকিবা খুজিছোঁ আৰু যদি কিবা প্ৰনাউন্স কিবা ভুল হৈছে কাৰেক্ট কৰি দিব এইটো দেখাতে অলপ দেখা পায় হা তাৰ কিবাটো বহুত টেঙা হয় এইটো কাৰণে বেছি দেৱা নাযায় সেইটো ইয়াতে মই অকণমান মানে জিৰা গুড়ি দিলোঁ সেইটো কাৰণে কালাৰটো সেনেকুৱা আহিছে কিন্তু এইটো ভিডিঅ' স্কিপ হ'ল চৰি মাছ ইয়াতে টেঙাটো এইটো নহৰু দিলে বেলেঞ্চত আহে বেছি টেঙাও নহয় বেছি কিবাও নহয় মানে পাৰফেক্ট কম্বিনেশ্যন হয় लोगोफोर
आं इदि मोनो आरो नोंथांमोनहा माबायदि मोनो कमेन्ट्सआव खिन्थाहरदो आं माने गोखैयाव सामब्राम गुफुर होयोब्ला बांद्राय गोखैखौ मिडियाम खालामो आरोना बरिया खिन्थु संख्रि एसे नांगौबा एसे खम जादों बिराद गोथाव जाखाबाय बरिया सयबारसो जोबाबो सिखारनाय नंला नै दालि लाबाय सिंग्रि मैखिजों नाखौ लाबाय ना पिस मोननै लाबाय आं आलु भाजा सामब्राम फानलु थाइनै न'नि फानलु बिराद गोथाव जाबाय दे लोगोफोर माव गगा मोनदों नामा नोंलाय आयौ बाबाया बावसो एक्चुअली মই টেঙা জাতীয় অলপ কমেই খাওঁ एक्चुअली খাব লাগে বোলে মানুহে কয় কিন্তু মই অলপ কম খাওঁ মেষ্টা টেঙা সেনেকুৱা সেইবোৰ মই ইমান খাব নোৱাৰে ইয়াৰ টেঙাটো অলপ বেলেগ ধৰণৰ হয় মেষ্টা টেঙাৰ নিচিনা নহয় টেঙাও বহুত ধৰণৰ থাকে ন বন্ধুগণ नै लोगोफोर आं जाजोबनो हाबाय ओंखामखौ आराम जाबाय आं फानलुखौ थाइसेल' जानो हादों आं थाइसे जानो हायासै नानियाबो खालि खिन्थु आं दालिखौ जानो हायाखै इसेल' जादों दालि बारा जानो हाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय